bihamjw daबो सिखारनो जायाखै इनो साना सानजौथारबाय सिखारद' थाबनो बेरे फुंजानि मा मोनखांला बायदोबा बुरिया अबेनि मानसै अबाव मोनहैजोबखो दाबो सिखारनो जायाखै बिहामजो थाब सिखारद' दे ओइ बुरै बेरे फुंजानि माखौ रोंलाबाय थादो खामानि गैला नामा नोंहा रोंलाबायनायनि अनगा आयै गसाय माबायदि बिहामजो मोननांगौ माबायदि बिहामजो मोनफ्लांखो ओइ बुरै आं बाजाराव थांनो दा ओंखामफोरा थाब संना दोन गसाय माबायदि बिहामजो मोनफ्लांखो आंलाय र' बेटि दा फाइनाल' जाफै अमा बेदरजों सबाय गोरान संना दोनगोन हेल' अ डक्टर आयै नै मेंसोबाय आङो दै गिलाससे लाबोलाय आंनो र' बेटि नोंनो दै नांगोन ना र' नोंखो मा जाखो बेलाय आयै आइदै बिहामजो जानजियानो बायथारबाय थाबायनोसो मोनबाय आङो आइदै हेल' डक्टर जानायाथ' बिराद मोजाङैनो जोखोम जाबाय ओमफ्राय आं बेवहाय मोननैसो मुलि लिरनानै होदों बेखौ लाबोना होफैबानो जाबाय ओमफ्राय बांद्राय खामानि मावनो होनाङा बांद्राय खामानि मावनो होबाथाय आरो बेरामा बांद्राय जाबावगोन मा खामानि मावनो होनाङा अब्लाथ'